बायफ्लाया आं हामबाय माया फारो दिनै तो जों क गोबां सालायनानिया जतनो जिनि फायुं दं जिनि लिडार साजों साइथांगा जे अर कायसा जों खोदों फुनुगै बा गुन्दा फुनुगै रिगनाय फुनुगै नरंग जों बुत सानानि फायमानिया जों अर जिनि बुबाग्रानि हामजाग मुं जिनि बुबाग्रा जोंना हामजागै जोंनो बिनि हामजाग मुं फुनुगमानि म याफाल मुंजों बुइ हायके जों बाजा बाजावै फायदि खोदों रिनाय खोदों दङ दिनि नरक अरनि गुदुरखाय नरक केबो खोदों माया जों अमा हायके सानानि थांगिया अर खोदों मोसुक दङ दिनि नरक अरनि बाजाखा नरक जतनो खोदों माया नायनि सानानि फाया जों जतनो अर बुबाग्रानि कक थाय बुबाग्रानि कक नसे खोनानानि फायो हायानिबा बुबाग्रा जोंनो दुदुलै दङ दाक्सो जरदै जोंनो नायकलै दङ जिनि बागै दाम खाया दंखा बुबाग्रा बोसोर सेक्रिफाइस खाया दंखा जिनि बागै दाम खाया दंखाबो जाया आरो बिनि सरिना हामिया खायै तब फानोसो जिनि बागै दाक्सो जरदै फाइट खाय दङ ओंखाय जों लगेरि मालाया दिबा ना बसाजों जिनि बागै फानदिवे आसके फाइट खाय दं मानुखाय जों पालबाक्साके फाइट खाय दं माया दिबा जों जतनो बुबाग्रानो लगेरि नाय नामले नर जतनो बुबाग्रानो लगेरि नाय द साबायगानि yes or no जतनो बुबाग्रानो लगेरि नाय ब्लेना yes आं बोखासरांगौ जत जागाना महेके नुखा होगाय हायनि बागै दाबुक जों पालबाक्साखायै जों जतनो थांजाखायै याफुरि सेनानि समयसि जों बर दंखाय जों मोथांजांनाय साबनो लगेरि खांखाय जों थांनाय जिनि आमहाय सिजानानि समयसि जों साबोबाय हिम गांगाय जिनि भबिष्यत बा जिनि फिउचार जिनि जेराय जिनि बोसाबोदै दङ हायानिबा जों बर हिम गांगाय जिनि बोसाबोदै दं यक सानाय आमसि जों दाबुक नायनानि आमसि जों दाबुक सिनानि आमसि जों दाबुक सिदाय हायनि बागै आं जतनो न कयना मुजुंगो जों जतनो दाबुक माफियगै यागं याफ्रि बाक्साके सेलाय दंनानि समयसि जों दाबुक बुबाग्रानो लगेरिनानि समयसि हासो कमना सावै आनि कगरनो मोथाका जतनो ना हामबाय Belai belai hambai sini borong manang bukuk juno belai nangkung mani kop ojor kicetian bisingo pano faidu hingga jeng sini honorable Ian Sarama nasing tongodo bo fai mani au yagulono sini mo riganai kudung ro bakjangnai hingga bo fai ni sikang sini ro tai bo leader tongkho bong mon phukti jeng te kok te fainai जों बनि आं फाजिनि जों मको खना लायनाय हिंगे आं गयने दिनै सिनरो फाइसक गयजाक YTF सेंट्रल कमिटि नि सिनि भाइस प्रेसिडेंट इन सिनि बरं गोनां ताखुक दिलीप इन सिनि बरं गोनां ताखुक दिलीप मुन्दानो आं कबगो अ जरानो आं बने याफारो बिनि नांगुमानि कगरनो सुनो थे थानि सावुक लांना बागै हामबाय दिनै रामकृष्णपुर एडिसी विलेज बाय उराजी माथवाइजाक दिनै अर रिगनाय गुन्दा बागमानि पान्डावो दिनैनि पान्डानि माइजाफां ब्रह्मनां यंनो पुलिलानो खुलमंया फारो आमि लगे लगे दिनै अरन लिडार जराके सटबा आं कायसा कायसा मंसालिया जतनो हामबाय सबसे हामबाय नरनो बिसि माया फारो तामन गां तिनि नाथो तखायै नरगरो जों साइमानो ससियेल मिडिया बिसिंते मुंगिया काबियो त्रिपुरा मता खायले करिकापो अबरन आं सिंगानि मसंगो फायै नाय फायदा ताबो त्रिपुरा मता ताबुकबो थानजाव तंखौ सेगला चागदे सीसी कैमरा चागदि हायसे तिनि त्रिपुरा मतानि और सुबह कয়েকটা ওয়ার্ড নিচে ফাইকো হয়েছে যত ওয়ার্ড নি সব পাইকো जों दिनै असुक गोबां खायदा होथखायै जों दिनै थानजाखाय जाबलागायनो दङ जों खरसा खरंनाय रांनि लुट अंगनवाड़ी चाकरि नाहानाफो अबाहायनाय लांनाय ठगि जागो रां 5,000 बाय ठगि जागो रां 10,000 बाय ठगि जागो रां 25,000 बाय ठगि जागो राबा रिनानि हिं ठगि जागो अबो हायकाय जिनि बुबाग्रानि थानसां मारिनो सबानि बागै कमसा सिगारि हायकाय पारा पाराव गुरु दङ अबरगनो काउसनानि बागै
অমরনা মেসেন লিডারনি বাগৈ অমরনা থাবনা সারনানি বাগৈ নরক তিনি যে অরব ফাইমানি আমাহাই নরা বেলাই বেলাকে হামাই মায়া ফানো आं डाइरेक्ट सानानि मोजाङो बिजेपि नेशनल पार्टी न बरक साक साक पृथ्वीनि सबसे कठोर पार्टी हिनि वानसगो पियाबा तिनि अ चिकन साथे ब्राह्मणथानो बरक तिनि किरि जागो बरक तिनि थानसानो किरि जागो तामाने हिंगांकै तेब्रासा तागो थानसा तंको ताबोगबो बुबागानि लगे तंको आबोनो बरक किरि जागो बरक एरि सिओ दखल खान्याबो जबरदस्ती दखल खान्याको जोंबो ग्राउन्डआव दङ फारि जोंबो ग्राउन्डआव दङ जों ग्राउन्डआव दङ फारि बाहायके दखल खाय जोंबो नायनाय हायसि डेम'क्रेसियाव गणतन्त्रआव दखल माने आबो कायसा इलिगेल आनकन्स्टिटिउशनेल वार्ड दखल माने जबरदस्ती खायै खायमासे खालायो आबो कायसा गणतन्त्रनि अपमान आबो कायसा बेलाय जायाको बुdak kepuayan neng orang neng edisi kompensasi keba dokol neng sama ni apa belekan kau thoja apa ni bagai oh BJP kaya nang sungai ni masuk 2018 IPT में BJP सरकार फाइनली या गुला बड़ा कोतर कोतर सामने सबका साथ विकास सबका प्रयास इन सामने लोगों चाकरी नeng सामने ओ चाकरी बिang थांगा बसर 50,000 चाकरी नeng सामने ओ चाकरी बिang थांगा नगो स्मार्टफोन दाने नै 20 टाका रां खाकमानि अबनि जवाब साबर नै अबर संता सुनथाय कलायो प्रजेक्ट सब डिविजन कलेज खालामनाको बिang थांगा मिस कल लिखने चाकरी बिang थांगा जों दाबो कोनो सोंनानै जवाब जरा सबाय ताबो ते बुकजों आमनि बागैनो आंखौ सानानै मोजाङो बरक वर्ल्डनि बिगेस्ट पार्टिया बरक वर्ल्डनि थकाय पार्टी जुमला पार्टी बिजेपि के जुमला पार्टी आइसे तिनि मनाय आकाश थाजिङो साका जे बासा 99% तिनि जेरक बरक से पढ़िनाय बरक से सिनाय बरक से जगह और रोमान स्क्रिन सानंके Who are you? जों बर सोंनानै मोजांगो जोंनि गगनो जों सिनानै जोंनि बासाना जों आबोनो एक्सेप्ट खायनानै नों साबरा डिसिजन खायनाय आबोनि बागैनो अपेनलि दिनै डक्टर मानिक साहा त्रिपुरानि सीएम त्रिपुरा सान एगेन्स्ट कक साइटंगो अबोनो जवाब होनायनि बागै विकास संघ जवाब होनायनि बागै बिपिन संघ जवाब होनायनि बागै परितो संघ जवाब होनायनि बागै बसकांनि एडिसि चंमारि ताई साप्ता कायसानि बिसिंनो नोटिफिकेशन एकेबा एनाउन्समेन्ट नै मानो आ जागाओ चिनि बुबाग्रानो हायनो हाय ओ जागाओ राम साम जेसाफोन फायथुन जेसाफोना बुबाग्रा चंग होतुन चिनि सामुंके प्रत्येक सेन्टारो बुबाग्रानो गोबां बुदबाय एप्लाइ खायनायनि अबस्थिनि वानसु मा दंनाय बुबाग्रानो एप्लाइ खायो हायनो हाय 2026 जों त्रिपुरा मथा थानजा खायै एडिसिव सरकार खाफिनाय एवं आंनो गेरेन्टि हिसाबै थांनाय जों 18 जों एडिसिव सीट मानो खरचा बिजेपि नि खरचा फायगा 19 जना सरकार खानानि सुनो जना नांगो कागलाय हिगे 23 हते 25 ता जों सीट केपलायनाय दङ ताको पेपरखौ जों कुनु मानन करे कुनु किरनानि करे राननानै Rinadi, Punadi, Magan Ridi, Nali Haji, Piaba, good before Lea, Mubagra, then Anaroson, a good marinai. And Kali request I don't know, then good Furukai, Tini Bubagra, and Toby Maronai, Anaros Nimari war. The Ambassador Togoria, Zotono, Hansaki Tombi, Awaken Matomai, Budganaka. Tabuk जों उठान सभा पारा बाइक रैली याव बाहाय गिलामा प्रग्राम तंनाय जों थांजानि मारना फंमान बानिसि जों बिनि आरो खोथों बाग माबाय सिनि बरक पंगलाक रिगनाय बाग माबाय सिनि पार्मानेन्ट सलुसन मांगलाक सिनि आरो जों फुटबल बाग माबाय सिनि गेदा टेबलान मांगलाक मो कायसा सिगन सा बुबाग्रा हामजागै गिफ्ट रिमानिसे आबनि बागै जों सिनि नाहारमं गेदा टेबलान सिनि नाहारमं थानजा
थामजानाय बिजोंथै बुबाग्रानाय बिजोंथै नरनि गतनि फानबाय जों पार्मानेन्ट सलुसन बुबाग्रानि दुनाय अ आसा नारगोन तिनि अर कक सामानि अरन पारिखा बुबाग्रा आइग्लबाय दंथन वाइटेब्रा आइग्लबाय दंथन तिदारबा आइग्लबाय दंथन तिनि टिएसबा आइग्लबाय दंथन जत बिसहदा आइग्लबाय दंथन जत्न खलमका जत हामबाय आइ थेंक इउ belai belai ke hambai cuma o kisah joran bisingo pun joran mana kok cycling thang sini borong menang hai di hai ke jeng hai na hai te